Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथां आंनि YouTube channel आव फैबाय ओमफ्राय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाबाय जां थाम्बनेल बा टाइटल नायनानै बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो लोगोफोर आं दिनै नोंथांमोनजों मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों बे भिडिअआनो जाहैबाय लोगोफोर जों दा मानि मैयानिफ्रायनो फेसबुकआव मोनसे फटक एबा सासे मानसिखौ खारदों होननानै जों फटक एबा पस्ट होनायफोरनि गेजेरजों मोनथिनो मोनगासिनो दं आरोना जाय नुखाबाय बै पस्टफोरखौ एबा फटकफोरखौ बिथांमोना मोनथिखाबाय जानांगौ आं सोरनि सायाव भिडिअ लाबोनो नागिरदों ओमफ्राय जाय नुवाखै बा मोनथियाखै नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायब्लानो जाबाय आरोना लोगोफोर अब्लानो नोंथांमोना मोनथिनो मोनगोन ओमफ्राय लोगोफोर दायो आं बाहेरायावसो बानायदों दै दा अखाबो हागासिनो दं एसे ओमफ्राय आं मानो न' सिङाव बानायनो हायाखै होनना बुङोब्ला दा अखा हानाय बोथोर ना दैज्लां बोथोर बेनि थाखाय कारेन्ट गैया बेनि थाखाय आङो दिनै बायहेरायाव बानायनांगौ जादों आरोना भिडिअखौ अखा ख्रेब हादोंब्लाबो आं दिनै भिडिअ बानायगासिनो दं आरोना मोनसे भिडिअ बानायनो बेसे खस्थ' नुवाखै अखा हादोंब्लाबो उफाय गैया आरोना बेनिखायनो नोंथांमोना अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरोना नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायल' चेनेलखौ साबस्क्राइब खालामा बेनि थाखायनो अननानै नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम जेसेबां हायो एसेबां शेयार खालाम आरोना फैदो लोगोफोर बिदिब्ला नैबे आपडेटखौ खोनासंदिनि आरोना बिथाङा सोर खारमारदों बिथांखौ आङो नोंथांमोननो एसे फोरमायना होदिनि आरोना आं मोनसे फेसबुकआव मोनसे पस्टखौ आं स्क्रिनशट खालामना लाखिदों नोंथांनो बे स्क्रिनशट लाखिनायखौ आं नोंथांनो साइडआव होना होगोन नोंथांनाबो फरायनो हागोन आरोना बाव डाइरेक्ट फरायसै आं मुंदांखा फेसबुक इउटुबार रसमाया गावनि फिसाय आरो फिसाजोखौ गारना गुबुनजों खारदों होनना खौरां मोनदों बाथ्राया बेसे सैथो लोगोफोर बेफोरबायदि लिरनानै सासे मानसिया पस्ट होदों आरोना ओमफ्राय खोथायाथ' बेसे सैथो जोंबो बुंजोबनो हाया नालाय बिथाङा न'खरफ्राव माबाफोर जादों ना जायाखै जों बेखौ बुंनो हाला आंनि सन्देहआव मा जादों बेखौथ' जों जेबो बुंनो हाला आरोना जों आन्दासै हमना लादो माबाफोर जादोंमोन जानो हागौ बिथाङा बेनि थाखायनो खारदोंबो जानो हागौ खिन्थु बेराफारसे नायोब्ला जायाखैबो जानो हागौ दानि जुगाव सोरखौ सोर मा होनबावनो आरोना जेबो बुंस' हाला आरोना बिथांनि साइडनिफ्राय माबा मोनसे भिडिअ फैब्लासो जों क्लियारलि मोनथिनो मोनगोन आरोना ओमफ्राय बिथाङा गुबुन हौवा लाहैमारदोंबा दुखुनि बाथ्रा आरोना बिथांखौ गोबांथार मानसियानो सिनायो बिथाङा मोनसे कमेडि भिडिअ बानायो आरोना गाव हारसिंनो बिथांखौ गोबांथार मानसियानो सिनायो फेसबुक इउटुबाव गोबांथारानो सिनायोमोन आरोना बिथाङा बेफोरबायदि गुबुन हौवाजों खारमारदोंब्ला बिराद दुखुनांथाव आरोना बेफोरबायदि मोनथिजानाय बयजोंबो मोजां मोनजानाय मानसिफ्रानो बेफोरबायदि आखलनि जायोब्ला मा होनो ओरैनो नर्माल मानसिफोरखौ सुबुंफोरखौलाय मा बुजायनो हागोन आरोना जेनोखि बिथांमोना एसेबाबो सिना जाना बयबो मिथियोमोन बिथांमोननि बुंनायखौ एसेबाबो लायोमोन आरोना सोर बांसिनानो एसेबाबो लागोन आरोना बिथांमोना जे बुङो जाय बिथांखौ मोजां मोनो बिथांमोना बिनि खोथाखौ एसेबाबो लायोमोन आरोना बिथाङानो बेफोरबायदि आखलनि जायोब्ला सोरखौ बुजायनो हागोन आरोना बेफोरबायदि आखल देखायोब्ला बिथाङा गुबुन हौवाजों खारमारदों ना न'फ्राव माबा मोनसे पार्सनेल मेटारफोर एबा प्रब्लेमफोर जानानै बिथाङा बहाबाफोर खारना दंथ'यो बेखौ जों बुंनो हाला समाजो फोरमायसिगोन ओमफ्राय नोंथांमोना मा बुंनो सानो नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन आरोना लोगोफोर अखायाबो नै ख्रेब हागासिनो दं लोगोफोर बेनि थाखायनो आं भिडिअखौबो बारा गोलाव बानायनो हानाय नंला लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामना थाबोलो गोमसिगोन नेक्स्ट भिडिअ बाय